गिबियाव जोंनि बर सारियालि बे प्लेग्राउन्डआवहाय बोसोरफ्रोमबो जाबाय थाग्रा जोंनि बिबिसिनि सिङाव थानाय CYDP प्रग्राम बे प्रग्रामखौहाय खुंनो थाखाय दिनैनिफ्राय 2 तारिख अक्ट'बरसिम जोङो थांखि लानाय जादों। दा बेखौहाय नोंथांमोननि चेनेलसिम आं बेखौनो मिथिहरनाय जाबाय। जोंनि CYDP बे जोंनि जि प्रग्राम बे प्रग्रामा बिसेसकरि जोंनि दानि देरबोनाय उन्दै गथ'फोरखौहाय जों बोरै धर्मनि माखासे बिथोनफोरखौ फोरोंनानै माब्रै गथ'फ्रा उन्दैनिफ्राय गेदेरसिमावहाय गेदेरफोरनि आरो धर्मनि सिङाव थानानैहाय मोजाङै सोलिलांनो हायो। दिनै गाबोन जों गोबां नुनो मोनदों जोंनि गथ'फ्रा लोंनाय जानाय सोबनाय बेफोरजोंहाय गफबनानै दङ। दा बेनिखायनो नैबे स्कुल बन्दनि समावहाय जोङो बे CYDP प्रग्रामखौहाय माखासे गथ'फोरखौहाय दानि थासारिखौ नायनानै सांग्रांथि होनायजों लोगोसे जोङो धोरोमनि बोसोनफोरखौहाय फोरोंनाय जायो। खनबेसे खुंनाय जाखो बेबायदि हाबाफारिखौ जागायजेननायनिफ्राय दिनैसिम? बेखौ जोङो मिथिनाय बादिब्ला जोङो थांनाय जोंनि नैबे थाइखाजरा एरिया इउथ कमिटिया 1995निफ्रायनो जों बेखौ खुंबोबाय थानाय जादों। थाइखाजरा एरिया हिसाबै मोनबेसे गामिफोरनि मण्डलिफोरनि बाहाय बाहागो लाफैयो? जोंनाव दा एरिया हिसाबैहाय थाइखाजरा एरिया इउथ कमिटि हिसाबै जोंनावहाय 52टा एबा 52टा मण्डलि आरो चार्चफोर दङ। बिसोर बेयाव बाहागो लाफैजोबो। हाबाफारि हिसाबै मा सेसन थागोन? ओरैनो हाबाफारि हिसाबै जोङो उन्दै बिगिनारनिफ्राय लानानै इन्टारमिडियेटसिम जोङो बेखौहाय ग्रुप बानायनानै फोरोंनाय जायो। सेनियर यां एडाल्ट दं। औ यां एडाल्ट मोनसे दङ सेनियर। माफोर फोरोंनाय जायो बे गथ'फोरनो? बेवहाय बिसेसकरि जोङो बाइबेलनि उन्दै समनिफ्राय जोङो माब्रै इसोरनि बायख'खौहाय बिसोरो मानिनानै सोलिनो हानाय बेनि सोमोन्दै गेदेरफोरखौ मान होनाय आरो बिसोरो गाज्रि थासारि जानाय लोंनाय सोबनायनिफ्राय बोरै बिसोरो मोजां खालामनो हायो आरो ओनसोलखौ बा मोजां थासारियावहाय लाबोनो हायो। जों बेनि सोमोन्दै फोरोंनाय जायो। लोगोसे गावनि जिबन दानाय। औ लोगोसे बिसोरो माब्रै सोलोंथायाव आरो थांनानै थानाय बेफोरनि गुबुन आदब खायदाबो बे गथ'फोरनो फोरोंनाय जायो। बे थाइखाजरा एरियानि सिङाव थानाय गुबुन मण्डलिनि रायजो राजाफोरखौहाय बाहागो लाफैनो मा खावलायहरनो सानो? जोङो बेखौनो जोङो आसा खालामो आरो बोसोरफ्रोमबो जों बेखौहाय लाइजामजों आरो जोंनि खावलायनायजों जोङो लिंहरनो जाहैबाय। बे गथ'फ्रा जोंनि 52टा गिर्जानि मण्डलिफोरनि गथ'फोरजों लोगोसे जोङो दैदेनगिरिफोरखौ लिंहरनो गारजेनफोरखौ लिंहरनो बिसोर माबादि सोलोंदों माबादि बिसोरो सोलोंनो हाखो माबादि मोजाङै दं गैया जों बेफोरखौ नायनो थाखाय साफ्रोमखौबो जोंनि एरियायाव थानाय दैदेनगिरिफोर गारजेनफोरखौ जोङो सम बिसोरखौ लिंहरनानै नायहोनाय जायो। जों गोबां समावनो नुनो मोनो बे स्कुल बन्द बा फुजानि समावहाय गोबां गथ'फ्रा बिदिनो बाहेरायाव थांनानै गाज्रि खामानिफ्राव लोब्बा लाहैयो। दा बैसोरखौ बैयाव थाङालाबानो बेयाव फैनाया मा खावलायहरगोन? जोंहा बेनो मोनसे मोजां खाबु होननानै जों बुंनांगोन। खारन दिनै जोङो नैबे फुजा बन्द'आवहाय गभर्नमेन्टआ जोंनोहाय सानबा बन्द' होयो। बे बन्द'नि समावनो जोङो बिसोरखौ बै गुबुन माखासे फुजा माखासे मेला बेफोरबायदियावहाय बिसोरो थाङालासे बिसोरो स्कुल बन्द' समावहाय गोदाव सोराव बेरायालासे बेयावनो थानानै मोजां शिक्षा होनो बिसोरखौ फोरोंनो बे मोनसे मोजां खाबुखौ लानानै जों फोरोंनाय आरो बे प्रग्रामखौ खालामनाय जायो।